आदाना मा जाबावनांगौ जाखोसै दिनै एमियाया नायनो हागोन जानो नाथाय बेबो अख्रायनो थांथारबायबा आयु दाना मा जाबावगोन दिनै एमियाखौ साननानै जों बैयाव थाङासैमोन जोंबो थांनांसिगोनहाय नङाबा एमियाया नङाबा थुनाय गोसोआनो बोरैबासो मोनलाजोब्बाय आङो बोरैसा मा खालामबाय थादों नोंसोर बेयाव बेखौनो आङो बैयाव नेगासिनोमोन आं नोंसोरखौनो मानो थाबो फैयाखैमोन नोङो आजाखौ लानानै आं अबाव थांगासिनो नंदों बेखौनो एमिआइ आरो आफा मा बेफोरलाय मानो हाखौ जावलाबायदों नोङो आफा आरो जोंथ' बेयाव मानोथो फैदों आफा दिनै एमिया बेयाव फैयाबा मोजां जागौमोन नामा बेनोथ' आबा बिहामजोआ न'आव बांसिनसो दुखु मोनगोन ना ओइ बोरसा थोदोना न'आव थांसै मानोथो बेयाव थाबाय थादों जोंलाय आंनि आजाया आंनो लाबोदो दे आरो हामाना एफा उन्दै गथ'खौ लानानै बेफोरबायदि जायगायाव फैनो मानो लाबोनाय नोंलाय बेफोरबायदि जायगायाव ओमफ्राय बेरे आजाया उन्दुलांखो ना माखो दिनै मा बुंलाबायदों नोंलाय न'आव थांसै होनदों आङो बेवहायलाय मानो थाबाय थानांगौ जोंलाय जों बेयाव आजाखौ बिदाय होनो फैदों इमु दिनै राजाखौ बिदाय होलांनोसै आइ आफा मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय गावनि फिसाखौनो बेबायदि होनबाय नों आफा आरो लाबो आजाया आंनो न'आव लांनोसै आं आजाखौ बिदाय होनोसो लाबोदों बुजिया नामा नोंलाय गावसोरनि थाखाय नोङो बोरसा जानला मानला बुंनाङा दे नोङो एमिआइ नोंसोरबो जेबो दाबुं आफा आं आंनि फिसालाखौ लानानै थांसै बिनिफ्राय बिनि उनाव नोंसोर मा खालामो खालामबाय थाबानो जाबाय दे आंनि आबासोना नै एमिया सना आजाखौ बिदाय होनांगोन जोङो बिदाय होनांगोन बुजिदो एसे आइ आं बिदाय होआ आं आंनि फिसाखौ बिदाय होआ हाबाब बिदिजों मारै जानो आइ आं नायनो हालालै सोरां आं बैयाव थांथ'नोसैलै सोरां आबौआ लाबोदो ओरैहाय ओइ आइ लाबोदो आबौखौ बिदाय होनोसै बिदाय होआ आङो आंनि फिसाया थैयाखैथ' आयै आंनि आबौ सना मोजाङै मोजां थांफिनदो बिदाय होनोसै जों नोंखौ दिनै बिदाय होनोसै tidak salaman mak खालामदों उन्दै आयै बिसोर आंनि फिसाखौ लाखिनो आयै बिसोरखौ लाखिनो आयै सिगां हमदो आइ सना आं दं ना आंनि फिसाखौ मा खालामदों बिसोर आयै आंनि फिसाया हामगोन दे नङाथ' मानो बिदि खालामदों बिसोरलाय आबासोना आं नोंखौ बाहेरायाव बहनगोन दे आबा जेबो जाया नोङो मानो फबनाय आंनि फिसाखौ नोंसोरो मानो बिदि खालामनाय मा खालामनो जादों नंला एमिया सना मा खालामखो हगारदों आंखौ आंनि फिसाया मोजांखौ आंनि फिसाया थैयाखैथ' नोंसोर मानो बुजिया आंनि फिसाया थैयाखै होनदों आङो न'आव थांसै इमु नै बिहामजो डक्टरनावसो लांनांसिगोन नामाथाय डक्टरखौनो बाराबा न'आवनो लिंहरनोसै नामा आयै फिसा आंनि मा जाबावगोन बेसेबांबा दुखु मोनबाय आंना फिसाया जोंनि एमिया जेबो जाया दे दिनैनि दिनाथ' जेने थेनेबाबो खुनुरुखुमसो थांबायहाय एमियायाबो लासैनो बुजिलांसिगोन दे
माथो दाबो सिरि मोना दोननाय माने सहायनो हायियावसो बिदि बेहुस जादों खोमा मानसिया जागोनदां जों नोंजों दंना गासिबो इमि नायलाय सोराङाबो नोंनि खाथियावनो दङ जों न'आवबो फैबाय नायलाय जों रायलायनायखौ खोनादोंना नोङो नों जेबो सिन्था जानाङा दे बांद्राय दुखु जानो नाङा नोङो आरोथ' आंबो नोंनि सेराव दङ सोरांबो दङ आरो बरसायाबो दङ एमे रायलायदोब्रा दे माथो जेबो होना नोंलाय इमिया दसे बेयावनो थाथ'थोंसै नामा सोरां जों थांदिनि थुरो मा जानांगौ मा जाखोब्रा इमि इमि ओंखाम एसे जादो इमि आरोथ' नायलाय बेसेबांबा गोबाव जाबायमोन ना जों सानैजोंसो ओंखाम जानो मोनैया दिनै जोंहा सानैजों एसे एसे ज' जादिनि आयु माथो जेबोखौनो होना ओइ खोनादोंना खोनायाखै नोंलाय ओंखाम एसे जादिनि होनदों सानैजों दे नायमि एसे जादिनि नों ओंखामखौनो एसेबो जाथाराबा दुरबल जागोन न देहाया देनाय एसे नामि आन्थाल' जादो इमि ओइ माथो एसेबो रायलाया नों आंजों ना नों आंखौ रागा जोंनानै दं दाबो देना इमि आंबा बावजोब्बाय लायो नोंबो बावदो ना मानो बिदिरा नोंलाय आंजों रायलाया आरो नोङो जुरिजों रायलाया आरो इमि होनदों आङो खोनाया नामा नोङो मिथिगौ आं इमि दा नों माबोरै मोनदों नाथाय अब्लाबो प्लिज ना मानो बिदि सिरि थाबाय थादोंना नोंलाय हा मानो जेबो बुङा नोङो आंजों मानो रायलाया दिनै एसे लासै रायलाय जुरि हा मानोबा आं आजाखौ फुथुना फैदों ना दा सिरि मोनदों ना नङाबा दासो गोदो गोदो उन्दुलांदों सिबाय मायो ओइ मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय जुरि आं रायलायथ'ला दे नोंजों इमि बेबायदि थानानै बोरै जानांगौ दिनै नोंनि देहाया मा जालांगोन दिनै जादो होनदों ओंखामा एसे आं रायलायनो बाबाय होननायखौ खोनायाखै नामा नोङो बांद्रायखौबो ना बायो आं रायलायनो खोनासंनो हाया आङो आयु मादि जालांखो जोंना इमिया जुरि मा जादों नायना बरसा आं इमिखौ एसे ओंखाम जाहोनो लाबोदोंमोन ओमफ्राय ओंखामखौनो माबा जानो नागिरा जेबो नङा दे बरसा नोंनो हायोबा जाहोदो नाय दे इमिनि बेबायदि हालोदखौ नुनानै गोसोआनो बोरैबा मोनजोब्बाय आंनिया दे बरसा एसेबाबो बुरखानानै जाहोदो जोंहा जाहोनो हायोबा एमु ओंखाम जाहोदो जोंहा एसे आं जानो बादों बरसा लानानै थांदो बिदि जायालासे थाना बोरै जानो देनाय बिदि जाया लोङा थानानै मा जानाय एमु जोंनि आजाया आरो फैफिनला मा बुंनो सानदों नोंलाय बरसा हा जोंनि आजाया थांदोंनो बबावखाय फैफिनला होनलायलायनो जे बिदि बुंनानै सैथा सोलाया नंखाय बुंदों नोंसोरो नंखाय बुंदों नोंसोरो गासैबो आंनि फिसाखौ थैबाय होनबाय थायो नोंसोरो थां नोंसोरो रायलायनो गोसो गैया आं रावजोंबो ओंखामखौ एसे जादो जोंनि फिसालाखौ जों बिदाय होना फैखाबाय एमु आरो बांद्राय गोसोखांबाय थाथासै एमु जेसेबां गोसोखांगोन बांसिन दुखु मोनगोन मारै बुंनो हाखो बरसा नोङो दा गोसोखांनानै मारै बुंनो हाखो जों जोंनि गथ'खौनो मोननानैबो मोनासै बरसा जोंनि मोनखानाय फिसालायानो जोंखौ नागारनानै थांबाय
जों दुखु जाबाबो फैफिनलायोमोन ओंखाम एसे हरदो दा दाना मा जाबावनांगौ जाखो दे जुरि बेनोथ'लै सोरां बेनोथ' आरो एमियाथ' मा जालांखो देनाय सोरां दामानि एमिया एसे दुखु मोनहाबनानै दङना गोसो सिङाव एमिनि बेबायदि हालोदखौ नुनानैलाय जों बयबो दुखु मोनखादोंना सोरां माब्लाथो मोजाङाव फैफिनबावगोनबा दे सोरां इसोरनि अननायाव थाबैनो मोजाङाव फैफिनगोन दे गोसोआनो गाज्रिल' मोनगासिनो दाना न' बेनोथ' जाहैबाय आरोना थाबैनो एसे मोजाङाव फैफिनबा हामगौलाय एमिया आरो दिनैनि दिना खुनुरुखुम बारग'नो हामबाय दे एमियाबो लासै लासै गासैबो बावलांजोबनो हाबानो जाबाय आरो दे थाबैनो मोजाङाव फैथोंसै आरोथ' मोनसे खोथा सोरां सोरबा जिउनिफ्राय थाङोबा जिउआथ' बेयावनो जोबनानै थाङाना औ समालाय एसेबाबो नांखागोनानो अब्लाबो एमिजों रायलायफिनगोन आङो र' आदायासो दाबल दुखु मोनबावसिगोन ना माबोरैथो मोना जानो दिनै सोरां मोनसेथ' गावनि फिसा गोमाबाय आरो दा नै जोंहा एमियाबो मादि जालांनो हमखोथाय बोरैबाबा गिखांनायसो मोनलायलांबायलै आंनो सोरां माबा आजाखौनो दं दं होनबाय थायो दाबो बेनोथ'लै बोरैबासो मोनलायलांबाय आंनाबो मा जाबावगोनलै बिदिजों माबा हा बिहामजोआलाय ओंखामखौ जाबायना जायाखै बेलाय बिसिनायावनो दंहायो हनै जायाखै दाबो आं बुंनाय नायनो नामा हाबा आं बुंबा मानिखागोन बियो र' बुंनाय नायनि आङो एमियाइ नै बिहामजो मासे गोसा गोसा रायलायो नोंलाय आं रावजोंबो रायलायनो बादों डिस्टार्ब दा खालाम आंखौ मा होनखोलै बेलाय आयु हा माथो होनखो बेलाय आं रायलायनोनो बादों रावजोंबो माबा डिस्टार्ब खालामफैबाय थायो आंखौ दे होमबा बिहामजो दा दसे उनाव फैनोसै जोङो दसे हारसिं थानो होथ'दो बेखौ दा गावनो एसे गोसा मोजां मोनोबा रायलायगोन बियो